हालेवगासिनो पल्टन बाजारनि माल माथाफोरखौनो दोननो दखानदारफोर पल्टन बाजार होनो बेखौ भाजि साहा दखान होनाय मामा सावगासिनो दङ निमखि सिंग्रा पल्टन बाजारनि निमखि सावनायानो अमा गोमानाय मोनबाय अमा बिबु गोमानाया अमा बिबुआनो गोमाजादों अमा फानग्रानि दाउबो फानोनो बयलार बेयावनोमोन बे फानग्रायावनोमोन गोमानाया ओरै थांबाय लामाया दाग्लिपारा गामि ओइसिम बेरायलांनो दाग्लिपारा हाबग्रा लामासिम नैबे माइ सौग्रा मिल बेरायहैनोसै आं ओरैहाय नै लामा गैबावा दङ ओरैसो लामाया नै अबेबा साबदां सालबारि बागान सेरेब बाजार नै बरिया साइस नुखायो नै सायानो सेरेब लोंनो थफ्लाजोब नै खाबजोब बिराद बरियाखा थान्दानो लामा हाबग्रायाबो नै फिसाल'
दाख्लिफारा हाबनाय लामाखौ नायसैलाय। बैनो दाख्लिफारा नुहुरनाया नैबेनिफ्राय दहला जालायबाय नै सालायख्लायनाय दाख्लैहा न'खौ नुहुरा हनै न' नुहुरबालाय हामगौमोन दाख्लिफारानिखौ औवा बागानखौल' नुनाय जासिगोन नै। मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर कमेन्ट हर लोगोफोर दावखोलांनो हानाय बायदि। दे अब्ला दोनथ'लायनोसै जाथ'बाय। थांखु बेगाव बिबारबो दं नै। थांखु बेरगाव बिबार दरखार नै दंफाङा जों लागोनि लाबोदों 2 नाम्बार नङालै 1 नाम्बारसो मिलनिफ्राय बायना लाबोनाय। दे अब्ला दोनथ'लायनोसै।